गिबियाव जों इउपिपिएल दोलोनि जानानै बिटिआर सरकारनि जानानै जोंनि गावबागाव न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानि जानानै जोंनि बिटिआर बासिनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम फैगौ दुर्गा फुजानि जोंनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय। लोगोसे बे दुर्गा फुजाया जोंनि गेजेराव सान्थि लाबोथों, खौसेथि फैहोथों आरो जोंनि गेजेराव जौगाथायनि थाखाय जा मावनांगौ बे मावनांगौआवहाय साफ्रोमबो गोसो मोदोम जिउ होनानै हारि माहारि आरो हादोर दाखांनायावहाय जों आवगायलांनो हायो, बेफोरबायदि आशीर्बाद होथों। बेखौ जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै बा सरकारनि जानानै अबंलावरिनिसिम आर'ज गाबबाय आरो साफ्रोमबोनिसिम जोंनि जा बरसा आरो जोंनि जा हामबाय होननाय बेखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 30 सेप्तेम्बर 2022 मायथाइ। दिनैनि सानखौ जों इउपिपिएल दोलोआ खोब मोनसे स्ट्रंलि जोंनि बिटिआर बासि एबा दुलाराय बर' माहारिनो मोनसे स्ट्रं मेसेज हरनांगौ होननानै जोंनाव मोनसे सानमोन्दांथि फैदों, जायनि जाहोनाव जोङो दिनै जोंनि इउपिपिएल वुमेन विंनि बारग' आफादगिरिखौ लाफानानै आं इउपिपिएल दोलोनि जानानैबो बे बाथ्राखौ स्टेटमेन्ट होनो थाखाय बा रायजो राजाफोरनि खाथियाव मेसेज हरनो थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो दिनै खावलायहरनाय जादों आरो बे बेलायाव नोंथांमोना बाहागो लाफैनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों। जेखियानो जायाथों, थांनाय 27/9/22 खालार खालि जोंनि मानिजाथाव हाइकर्टआ जोंनि आगुनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिखौ लाफानानै जोंनि सा 11 मानसिफोरनि सायाव बा जोंनि कमरेडफोरनि सायाव जा राय होबाय, बे राय होनायनि सा 4खौ रेहाय होनानै बाखि सा 7खौ जेरै लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनसे राय होबाय, बेखौ लानानै जोंनि बर' समाजावहाय बा ससियेल मिडियायावहाय बा मिडियायावहाय बा खुगाजों खुगा गोबां बानसावलायलायगासिनो दङ। सरकारा मोजां खामानि मावाखै बा आमुगा आमुग मावदों, ओरैया ओरैबायदि, माने जोंनि गेजेराव गोबां सोंखारिलायनाय जादों, नेगेटिभलि सोंखारिदों, पजिटिभलि सोंखारिलायदों। जायनि जाहोनाव जोङो इउपिपिएल दोलोआबो दिनै मोनसे गभर्नमेन्टनि जानानै बा पार्टिनि जानानै मोनसे प्रेस स्टेटमेन्टखौ होनायनि गेजेरजों रायजो राजानिसिम बे मेसेजखौ जों हरनो नागिरदों। जों मोनसे बाथ्राखौ गोसोखांग्रोनांगोन, 27/9/22 खालार जाय हाइकर्टनि होनाय राय, बे राया साफ्रोमबो बर' हारिनि गोरबोआवहाय जंजों सुनानै जेरै बिस जायो, बे बिस जानाय बायदि जों गासैबो मोनखादों। आइदार बिथाङा सरकारनि मानसियानो जायाथों बा पाब्लिकआनो जायाथों बा बबेबा मोनसे NGOनि बा माहारियारि आफादनि सोद्रोमायानो जायाथों मानो, बे बयनावबो टाच जादों। मानोना बे बे राया जोंनि बर' हारिनि मोनसे समनि 34 बोसोर मुभमेन्ट खालामलांनाय हारिनि थामोनथानि थाखाय बेनि बेरेखायै होनाय राय होननानै बयबो हमनानै लादों। अब्लाबो बाथ्राया जादों, जोंनि गेजेरावहाय जि रायखौ होबाय महामान्य हाइकर्टआ, बे राय होनायखौ लानानै जे जोंनि गेजेराव बियो गोसोम सानानो जा बा गुफुर सानानो जा, जायखिया जेखियानो मानियाथों, जों मोनसे खोथाखौसो साननांगोन, हारि हिसाबै गसंथानो मोनसे खैफोदनिफ्राय मोगा मोगि जानायखौ रैखाथि होनो थाखाय जों साफ्रोमबो हारिनि फिसायानो, बर' हारिनि फिसायानो बा बर' बिमायानो खौसे जानायनि मोनसे सम जानानै फैदों। खिन्थु जोंनि गेजेराव
आगुआव जा जालांबाय बेखौ बावगारालासिनो दिनै जानो गोनां फैगासिनो दं बा मावनो गोनां थांगासिनो दङ बेखौ लानानै क्रिटिसाइज खालामनाया दुखुनांथाव। दासिम जोंनियावहाय आउट अफ आन्डार ट्रायलनिफ्राय आउट अफ 68 जोंनियाव लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनबाय 10 जन, डेथ पेनाल्टि जादों 2 आरो फरेननि जेलाव दाबो 3 दङ। दा बे लाइफ इमप्रिजनमेन्ट 10 जनखौ आरो डेथ पेनाल्टि होनाय 2 बे 12 सुबुंनि बेलायावहाय हाइकर्टआ जा राय होबाय बे रायनि सायावहाय बा बे भार्डिक्टनि सायावहाय जोङो जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय मोजां मोनसे फिथाइ थायनो हागोन नामा होननानै मैया जोंनि आसाम सरकारनि जा एडभ'केट जेनेरेल बिथांजों जोङो जथायैनो सावरायहैदों। मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि डेपुटि चिफ आदा गबिन्द बसुमतारी लोगोसे आंबो दंफायोमोन। जोंनि एनडिबि आरडिनि आर ग्रुपनि आगोलनि नेहाथारि बि अनजालु बिथाङाबो दङमोन। जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ थि खालामबाय दे आरो बेवहाय चिफ मिनिस्टाराबो जेरावहाय दासो फोरमायहरनाय बायदियै जोंनि चिफ बिथाङा बे बाथ्राखौबो बुंथिनो होदों दे सुप्रिम कर्टसिम जों बेखौ टेकआप खालामनो थाखाय रेडि जाबाय जोंनि बिटिआर सरकारा आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआबो फुलि सापर्ट होगोन बे बाथ्राखौ जोंनो एसुरेन्स होदों। मानोना जुडिशियेल सिस्टेमावहाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बिथाङा हेल्प खालामनो हायैनि बाथ्राखौ बुंथिदों। अब्लाबो सुप्रिम कर्टनि गेजेरजों जोङो गोरलैयैनो बख'नो हागोन होननानै बिथाङा गावबो गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय माबायदि हेल्प होनो होननानै हायो बेखौ सापर्ट होनायनि बाथ्रा हरदों। बेनिखायनो खोब खम समनि गेजेरावनो जों बिटिआर सरकारा बाखि जा सिगनेटरि आफादफोर दङ बिथांमोनजों सावरायनानै आरो माखासे जोंनि बर'नि उथुमाय आफादफोर दङ बिथांमोननिफ्रायबो साजेसन लानानै जोङो खम समनि गेजेरावनो मोनसे डिसिसन लाबाय जे सुप्रिम कर्टसिम थांनानै जोङो माबायदि टेकआप खालामनो हायो बे बाथ्राखौ रायज्लायनो होननानै। मोनसे बाथ्राखौ जों रायखांबावनो नागिरदों। दिनै जोंनि समाजाव ससियेल मेडियानि गेजेरजों जाय मानसिफ्रा दिनै नंनायनि नङिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बा राजखान्थि गेलेनायनि थांखिजों सैथोखौबो असैथो असैथोखौबो सैथो बेफोरबायदि सोंखारिलायगासिनो दङ। आं खावलायो जोङो नेगेटिभ क्रिटिक्स बा क्रिटिसाइज खालामालासिनो पजिटिभलि साजेसन होलायनायनि गेजेरजों जों साफ्रोमबो मानसिया आवगायबोनांगौ। बिसेसकि दिनैनि दिनाव हाग्रामाया बिथांनि दैदेननायाव बै समनि सरकारा मा मावदों मा मावा जों बेखौ क्रिटिसाइज खालामनो नागिराखै। दिनै मोनसे खैफोदाव गोग्लैदों जोंनि बर'आ। बे खैफोदाव गोग्लैनायखौ बोखांनो थाखाय बिथां हाग्रामायाबो गावनि जा मावनांगौ हाबा सासे बर' फिसा हिसाबै बर'निनो मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि हिसाबै बिथाङाबो जोंखौ साजेसन होनांगौ, बिथाङाबो जोंखौ हेल्प खालामनांगौ। बेखौ जोङो दिनै नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय जाबाय। दिनैनि साना राजखान्थि गेलेनायनि सान नङा। दिनैनि साना खौसेथि जानायनिसो सम, खौसेथि जौगाहोनायनिसो सम, सान्थि गायसननायनि सम। असान्थिखौ लाबोबाय थायोब्ला हारिखौ जौगानायनि मुं सुनानै जोङो राजखान्थि गेलेयोब्ला जानाय नङा। राजखान्थि गेलेनायनि मोनसे सम थायो। जाय समाव राजखान्थि गेलेनांगौ बे समाव जों राजखान्थि गेलेगोन। जाय समाव खौसेथियै हारि जौगानाय आरो जोंनि सान्थियै गासैबो माहारिखौ लानानै जोङो जौगानायनि खामानि मावनांगौ समाव जों गावजों गाव हेल्प खालामनांगौ बा सापर्ट खालामलायनांगौ बा सहाय होलायनांगौ। बेखौसो आं नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय थाबाय। खोब पजिटिभ नोंथांनि जा सोंनाय बे सोंनायनि फिननाया खोब पजिटिभ। जोङो नायबावहाय गासै 11 सायावहाय भार्डिक्टखौ होनाय जादोंमोन। बे 11 गेजेराव 4
जेरावहाय निमाहा मोनबाय एखे केस गतिके मैया जोंनो मोनसे इंगित होदों एडभकेट जेनेरेला माने बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नानै उदां अख्राङाव लाबोनायनि मोनसे राहा लामाखौ हाइकर्टआ बानायनानै होखाबाय बे बाथ्राखौ बिथाङा होनदों माबोरै होनोब्ला एखे केसनिफ्रायनो 7खौ निमाहा होदों बाखि 7 जनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होदों दानिया बाथ्राया जादों जाय 7खौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होदों बे 11 लाइफ इमप्रिजनमेन्ट होनायनि सायावबो खुनु प्रुफ गैया किन्तु मानव गिदिर जाजमेन्टआ बिथांमोन 7खौ जा जाजमेन्ट होबाय बा जा राय होबाय बे रायनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ गुदुंखौ जोंनो होलांबाय 4आ जुदि निमाहा मोननो हादोंबा 7आबो निमाहा मोनगोन होननानै मोनसे इनडाइरेक्टलि जोंनो इंगित होदों नंखायनो जोङो खोब पजिटिभलि साहस लानानै दिनै बिटिआर सरकारा बे खामानिखौ मावनो ओंखारदों आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंथिबावनो नागिरदों नोंथांनि गेजेरजोंनो जायफ्रा आन्डार ट्रायल जानानै दङ बे आन्डार ट्रायल जानायनि सायावबो जों मैया सावरायदों आरो बेखौ खोब स्पिडै मावनानै ट्रायल जानायनि सिगांनो रिलिज खालामनायनि बेबस्थाखौ लानायनि थाखाय माखासे जोंना एडभकेट जेनेरेला जोंनो लामा होदों बेखौ लानानैबो जोङो सावरायगोन बेनिफ्राय बाखि जा 2 डेथ सेन्टेन्स जादों आरो 10 जायफ्रा लाइफ इमप्रिजनमेन्ट जादों गासै बे 12 थाखाय जोङो सुप्रिम कर्टआवहाय गभर्नमेन्ट अफ आसाम आरो एडभकेट जेनेरेलनि आसामनि एडभकेट जेनेरेलनि हेफाजाब लानानै जोङो साबसिननिख्रुइ साबसिन एडभकेटखौ सुप्रिम कर्टआव हमनानै बिथांमोननि केसनि बेरेखायै जों माबायदि टेकआप खालामनो हायो जोंनि बिटिआर सरकारानो दायित्व लानानै मावगोन होननानै चिफ सारा बुंनाय लेखा आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे स्टेटमेन्टखौ होनाय जाबाय बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम